प्रेस मीट रिमा हंखाय जों थांनाय 29 तारिखआव फैला आतुलायखा आतुलायमावल' जों 7 तारिखआव दिल्लीआव नेशनल फेडारेशन फर निउ स्टेट आतुलिखा आरो बाबा राम कृष्ण तमुर बनि प्रेसिडेन्सिआव ओमफ्राय फ्राय आरो 15टा मतो स्टेट फुड सानेराव फायखा स्टेट फुड सानेराव फायै बर जोंनो डाइरेक्ट साका नर 11 जना मेम्बार एटलिस्ट रहरि थांगे आसुगुइ जों लेडिस थांगा आसुगुइ बर बुसकां 24 2024 नि सिकांफानो उलफानो स्टेट रि अर्गानाइजेशन कमिशन आसुगमानो नर थुइता दंनि नं आरुनि गोबां पार्टी टिब्रालेन सानै बा गोबां लेन सानै थुबायखा ताव नर थुइता दंनि नै जों दिनै ताइसा दिनै आसुलायखे 22 तारिख और 22 तारिखआव दिनै स्टेटहुड डिमांड कमिटी त्रिपुरा जों जे कमिटी फैला दिनै पुरा डिक्लारेशन होनाय चेयरमैन का आं अगुर देबरमा वाइस चेयरमैन का विजय टाउन थांफायो आगि गुवाहाटी तंनाय देबरमा वाइस चेयरमैन का कृष्ण मोहन जमातिया एक्स एमडीसी कन्वेनर के जाफू जॉइंट कन्वेनर के पवित्र कुमार जमातिया जॉइंट कन्वेनर के रमेंद्र रियांग ट्रेजरार के नवीन त्रिपुरा उनके मेम्बार उनके विशु कुमार उत्तम उनके मेम्बार मिलन उदय मानिक जमातिया अमित देवबर्मा बसन देवबर्मा बुलु देवबर्मा मानताय अमन्त्री जों सदस्य दिनै कमिटी डिक्लारेशन ओ कमिटी बुसकांगो कुइला गवर्नर बाय डेपुटेशन रायजानाय थांवी थाम लाय जों स्टेटहुड डिमांड प्लस आरो जे ताबुनि कुकी मणिपुरनि आई इश्यू नबो जों नाय ताई रोमानि स्क्रिप्ट नबो जों कायसा थेपाय नाय ताबु ता बार्निंग इश्यू ओ किरो आबन तै जों बुसकांगो डेपुटेशन नाय बुसकांगा माने बुसकांग एतु ताबु जुन मासता बा जुननि फार्स्ट उइकआव जों एको अपॉइंटमेंट सिक खालायगोन बहुत आप तो जों थाइमे बरदा किन्तु जों जुननि फार्स्ट सप्ताहआव रोजागनाय No, political party no. जोंनावबो मुभमेंट कमिटी ताबो जों पलिटिकल नि डिक्लारेशन मुभमेंट खायनाय मुभमेन्टआवसो जों ताब थांखिनाय कारण बुइथ अनेक टिब्रालेन बुंनि मुभमेंट थाखिया गोमांना बुंखा जोंनो फेमलका जों फेमलनाय थाखिं थांगिया आवान जों मुभमेंट कमिटी